नांगोनलै बे DSLR-खौ अमा राजानिफ्राय एसे थफिरानिफ्राय एसे फैसा मोननायजोंनो DSLR लाबोबायलां ना गंनैयाव आगान होफ्लानानै मोनमारबायदि आरो एसे एसे बुथुमनो नङाबा दे आमोखे न'टायावसो भट होदों बा दस्ति मा एसे खुसिलै माबालै गोदान DSLR बायदों आं मानो नांगौब्रा बेफोरखौलाय माबालै फिसाजो जोंलारिया बिराद फटक साफायना मोजां मोनो बेनिखायनो लाबोबाय आं आच्छा बिराद मोजां खामानि मावनाय बायदि मोनथारबाय नामा नों दस्ति मा जायासै होमबा खोनासं दस्ति फैसाफोरखौ जानला मानला बाहायनो नाङालै माबा मोनसे बुस्थु बायनायनि सिगां जेब्लाबो सानग्रो जे बै बुस्थुआ नोंनि थाखाय गोनांथि नंगौना नङा बा बेसेबां गोनांथि बिराद गोनांथिथारबासो बाय बा गोनांथियानो नङा बे गैयाबाबो सलियो अब्ला बायनो नाङा मिथिबाय आरो फैसा थाखाफोरखौ जमायनानै दोन बै जमा खालामनाय फैसाया उनावहाय नोंनि खैफोद आफोदाव नोंनि बिदा गेदेर बायदि नोंखौ हेफाजाब खालामगोन बेनिखायनो फैसाफोरखौ जमा दोननांगौ सैथोखौनो बुंबायलै नों दस्ति बे DSLR-खौ आं बायलायाबाबो जागौमोन आरो मबाइलजोंनो फटक साफायनो हाखायोमोन आरो बेनिखायनो माबा मोनसे बुस्थु बायनायनि सिगां बै बुस्थुखौ एसे स्टाडि खालामग्रो जे बै बुस्थुखौ आङो बायथारनांगौ नामा होननानै बा गोनांथिथार नामा होननानै निफ्रायसो बायनांगौ जागोन दे एबारनिफ्राय बिदिखौनो खालामसिगोन आं बाप्पावै जेथिंबो दावराव ना नोंहालाय मालानिफ्राय DSLR लाग्रा जाखो सोलोंदोंलै लानो बहालाय टफि भाइ खोनानो मोनदों माथो मास्टार साख्रि मोनबायबालाय नों हा खोनादोंबालाय मानोथो सोंबावनांगौ जाखो आंनावलाय अरे भाइ खोनानाय खोथाया गासैबो सैथो जाजोबाना बेनिखायनो नोंनाव सोंबायब्रा नंगौ नंनायालाय अमा राजानि सिटखौ मोनबाय आं खाफाला गेवबाय माथो नोंनालाय मा खाफाल गेवनांगौ जाखो आंनालाय अरे भाइ थफिरा नों मास्टार साख्रि मोनबाय मास मोनफ्रोमबो बेथन मोनबाय थासिगोन आरोलै बिदिखौनो आं मोजां मोना मास मोनफ्रोमबो फैसा जमबाय थानांगौ बेनिखायनो आंनो पावार नांगौ गोहो बोलो नांगौ जाहाथे बयबो आंखौ सनमान होयो मास मोनफ्रोमबो फैसा मोनो होननानै सनमान होनायखौ नाङा आंनो गसाय बिदिसो सानबाय होमबा नोङो हाबा जानानै थादोलै नों गथ' गथाय खांनानै रायजो जादो नमस्कार हिनजावनि खिथु खिथु खारला आङो एबार आं गावखौनो गोख्रों खालामनोसै पावार बुथुमनोसै बिनिफ्राय आङो गोहो बोलो गासिबो थाखा फैसा आरजिनानैसो सानगोन आं हिनजावनि खोथाखौ दा सानला आङो दा आंनि गलानो जाहैबाय अमा राजानिख्रुइ बांसिन पावारफुल जानाय होद नोंसोर बायदि एम्बु एन्जरफोरजों रायलायबाय थाबा जानाय नंला आं थांनोसै इलेक्सनाव जेननायनि गोहोमा गाज्रियैनो गोलैदों बिनि खर'आव दाथ' रागाजों सोरखौबासो दुमलाबायसिगोनलै बियो सरि बस जोंखौ निमाहा हो सरि बस सरिलै बस बे खेबनिफ्राय बेफोरबायदि जानाय नंला दासो सरिलै बस सरिलै बस दासो नोंसोर बायदि चेला थानानैबाबो आं मानो जेननांगौ जाखो बोरै अमा राजा सुवादा देरहानांगौ जाखो जोंथ' भटखौ नोंनोनो होखादोंना सार जों नोंजोंनो थाफाबाय थाखादोंना नंगौ सार जों भटखौ नोंनोनो होदों अब्ला आं बोरै जेननो मोनखो सार मानसिफोरानो मालाय अमा राजानोनो होजोब्बायबा जों मा खालामनो सार ओइ अमा राजानो भट होग्राफोर आंनो भट होआखैना नोंसोरखौ आं मोजाङै उन्दुनो होआ जेब्लाबो नोंसोर उन्दुफुनाय समाव सिमाङाव नोंसोरनि सिमाङाव थांनानै ओरैबायदि तान्डब खालामगोन आं माबायदि तान्डब खालामगोन आं बस बेफोरखौ बाद होलै जों मोनसे आइडिया होनि नोंनो मा आइडिया नोंनो अमा राजानि गादिखौ नांगौ ना सार नांगौथ' आरो अब्ला बे गादिखौ सेफिननायाव जों नोंखौ हेफाजाब होगोन सार बेखौलाय आंलाय सानगासिनो दंखायो अब्लालाय माथोबाव सार नों सानदो जों नोंखौ हेफाजाब होगोन ओइ अमा राजा जेसेबां हायो खाजाफोरखौ जानानै लाखा उन्दुनानै लाखा रंजानानै लाखा ओइबारनिफ्राय थफिरामा थान्डब खिथिगोन थान्डब सार नोंनि गोसोआव बिराद गिदिर अरगें सोमजिगासिनो नामा ब्रा नैबे थफिरामखौ मानसिफ्रा थफि गानो थांबाय बेबाराव थफिरामखौ जाम्बा खालामनो रावबो हाला ओइबारनिफ्राय नैबे थफिरामासो मानसिफोरखौ थफि गानहोगोन जोंनि बसनि इरादाया बेलेगथारलै एबारना जोंनोबो खोन्थालायथाराखै माथो बस मोनसे खोथा सोंगौमोनलै मा खोथा नों मानो मास्टार साख्रिखौ लाखो सार मास्टार साख्रियालाय मोनसे सिरिसो आंनि गोजौसिम मोनहैनो थाखाय आसल खोथायाथ' पावारसो पलिटिकेलसो राजनितिसो जेब्लासिम गावनि आखायाव थाखा फैसा थाया गोहो बोलो थाया मान सन्मान थाया पावार थाया अब्लासिम रावजोंबो खेर खेराय जाया
बेनिखायनो बेफोर गासैखौबो मोननो थाखाय बे मास्टार साख्रिया आंनि गिबि बे सिरिजोंनो गाखोलांनानै नैबे थफिरामा बै पावारसिम थांनो जुजिगोन बै पावारखौ लानो जुजिगोन अमा राजानिफ्राय जागोन बस जों नोंजों अरायबो हेफाजाबाव दं बारा खोथा बुंनाङा आं जेखौ खालामनो खिन्थायो बेखौल' माव नोंसोरो जागोन बस आरो नोंसोरो बेयावनो दिनै हरसे हान्थु खरायनानै थाबाय थानांगोन खोमा हमनानै थाबाय थानांगोन गाबोन सोरांजासिम नोंसोरखौ आं ओरैनो फिसिगारनानै दोनदोंना नोंसोर सानैखौ फिसिस्लायस्लाय सैमा मानैखौ फिसिबाबो बिराद मोजां जागौमोन आं एबार खेबसेखौ चान्स होनानै नायबावनोसै नोंसोरखौ नङाबा उराय होजोबगोन आं जागोन बस जागोन गेट आउट आरो जेब्ला आंखौ नुयो अब्लानो खोमा हमनांगौ नोंसोरो थां अके बस आच्छा सुवादासो फन हरदों माथो आंखौ मानो फन हरदों बियो सुवादा आंखौ मिनिनो थाखाय थफ्राम मिनिनानै लाखा नोङो अमा राजा जेसेबां हायो मिनिनानै लाखा होद साला नोंखौबो मिनिनो लिंहरदों माबार फैलाय मानि थाखाय ओइ थफ्राम देरहानायनि खुसियाव पार्टि होदोंलै नोंबो फैदोब्रा मा अमा राजा आंखौ सैमा सानखो ना माखो नोंलाय नों औ होनबानो आङो थांनो नों चु होनबानो आं खारनो आं सैमाफोरखौ बेफोरबायदि औ चु होनफ्राखैलै डाइरेक्ट जानोबा फै जायाबा थासो होनखायो आं बुजि नोंखौलाय आंलाय मानो सैमा साननांगौब्रा जियानो जादोला थाब फैदो आं थबसिमोननि न'आव दंफैयो मा दासो मेगना खाफालाव थाहैबाय नामा माबार फै र' थांगौ सुवादा पार्टिखौबो लखि थबसिनि न'आवसो जाहैनो मोनबाय होनबा हद खारथारलांनोसैलां आइला मानसिफोरालाय थैजोबखोना माखोब्रा माथो सासेबो नुजाफैलालै बे नारजि बुदाङाबो हापांजोंसो नांलायगासिनो दङ नामाब्रा आरो सन्थलाया बेथ' माथो जानो लोंनो होनग्रायानो माथो दासिमबो सफैलालै आरो बे सुवाद बमब्रमायालाय बेयालाय बहा खारलायखो दुम्फावाथ' अपोजिसन पार्टिसो बेथ' फैखानाय नंखाया बायदि मोनदों आं आरो दाउस्रि देलायालाय बेलाय मानोथो फैयासै होद रावबो फैया थालै आइ बिखुनजो बिहावसोखौनो लिंहरनोसै आं हेइ आइ बिखुनजो बिहावसो आं माखौ गोब्रामबाय थाखो मा गोब्राम लायखोब्रा आइ बिखुनजो जानोसो लिंहरदों दा जानो खाजाफोरखौ हारसिंनो जाबानो जाबाय आरो आइला मा होननाय जाखो बेलाय नोंनि बे बिहाव बिखुनजोनि न'आव लांनानै जाहैनो हाया बेवहायलाय मानो फैदों मालै आइ बिखुनजो गावनि बिजामादैया मन्थ्रि जालायबाय इसेबो खुसि गैथारा नामाब्रा मा दरखारसै हिनजाव सानै साथाम लाग्रानि खुसियाव खुसि जाफानो आंनि फिसाजो हांग्रिमोन्दिखौ आलाय सिलाय खालामनानै दा गावहा खुसियाव दंथारो आरो थां हिनजाव गदायजोंनो दौलायनानै जाहैथां थां बेफोरखौ थोद आइ हामगौ नामाब्रा बिदि बुंनो हनै बडिगार्डफोरा खोनादों नोंनि आखलखौ ओइ आइ बिखुनजो दिनैनि खुसिनि दिनावबो बिदि रागा जोङो नामाब्रा गाबोन समफोर रायबानो जाबाय दे जिरायदो ज' मोखां नायलाय जानोसै जोंहा आरो लिंहरदो दे आफाखौबो लिंहरदो दे बिहावसोखौ आरो थबसिमोनखौबो लिंहरदो दे जोंहा बयबो ओंखाम जाखांजोब्बाय नोंहा हारसिङै जा आइला माथो आंनि खुसियाव रावबो बाहागो लाफैथारलाब्रा बे नारजि बुदां सन्थला बमब्रमोनानोथ' मा जाजोबखोब्रा दुदालि र' दसे थाथ' आं न'आवनो दङ दा आंना हिन्जावा मिन्थिब्ला रागा जोंगोन आं अमा राजानि पार्टियाव ओंखारलांनो नागिरदों अब्ला आं डाइरेक्ट नोंनाव थांखानोसै दे अब्लालाय आं न'निफ्राय ओंखारलांबा फन खालामगोन नोंखौ सोरखौ फन खालामगोन नों नारजि बुदां न'निफ्राय ओंखारलांबा माबा अमा राजानि पार्टियाव थांनो थाखाय बमब्रमाया फन खालामदों बा नों अमा राजानि पार्टियाव थांलायगोन आरो उपाय गैया थांनोथ' नांगोन मानो अमा राजानो भट होनाय नोङो हिन्जाव सानै साथाम लाग्रा मानसिखौ मिन्थिखानानै नों मानो अमा राजाखौ सापर्ट खालामनाय ना नोंबो अमा राजा बायदि हिन्जाव सानै साथाम लानो लुगैबाय गोदाव सोराब बुंबाय थानाङा बेवहाय नारजि बुदां मा थगायखोमादों नों आंखौ सानसेबाबो हमथारगोन आं नोंनि बे थगायनायखौ आइला मा रावबो नुजाफैलाब्रा उन्दैफोर अमा राजा बेवहायफोर थबसि हा न' सिङावलाय माथो गोबाव मा खालामबाय थायामोन नोंलाय ओंखाम संग्रा न'आव एसे खामानि मावदोंमोन आं दे बेवहायफोर जिरायदो जादो दे जानोलाय हागौमोनहाय उन्दैफोर दा आं जानो हानाय नंला मानि थाखाय दिनै आंहा ओंखाम मोनजाया ब्रत लाखिदों मा नोंहाबो ब्रतसो लाखिलायबाय औ उन्दैफोर दे लोगोफोरखौ लिंहरनानै जाबानो जाबाय साला बेहाबो ब्रतसो लाखिलायबायनो र' हांग्रिमोन्दिनो फन खालामनि आं हेलौ हांग्रिमोन्दै मा जाखो हिन्जाव गदायजों नांलायनायखाय आंनो फन हरदों नामा थोद जाम्बि डाइरेक्ट बिखायाव बिदि थिर गावनो हामो नामाब्रा जायखिजाया बेफोरखौ दोनथ'दो आंनि पार्टियाव फैदोब्रा हांग्रिमोन्दै नोंसोर सानैबो एमाव राजाजों नोंजों दरखार गैया गाबागाव पार्टि गाबागाव जा ओइ जाम्बि नों मिथिगौ ना आं बहा पार्टि खालामदों नोंसानि बिमा बिफानि न'आवसो खालामदों आं मिथिबाय बेवहायलाय बोरै मोनहैलायखो नोंलाय ओइ जाम्बि हांग्रिमोन्दै नोंनि बिमा बिफायाबो आंनिबो बिमा बिफाब्रा बेनिखायनो न'खरनि मानसि नालाय न'खरनियावनो पार्टि होफैदोंब्रा आं रावबो मालाय मानसिनो पार्टि होआखै दाबो देरहानायनि मिथिबाय नोंसोरनो फार्स्ट होग्रोनो नागिरदों आं बेनिखायनो थाब फैदो
दरखार गैया आंबो थाङा एमावखौबो हगार हरां हेलौ हेलौ हांगोमोनदि हेलौ मा जाबावगोनब्रा र सन्थला बमब्रमा मोनखौबो फारि फारि फन खालामना लिंहरबावनोसै आं हेलौ सन्थला महाराजा सन्थलाया उन्दुबाय आइला बेसेबां थाब उन्दुबाय बियो माथो बुंनो महाराजा जौ लोंनानै सिखारनो हायैसो जानानै दं मानसियानो साला सुवादखौ बुंखादोंमोन आं पार्टि होगोन जेरावबो दा लों होननानै मानो बिदि खालामलायखोब्रा बेलाय बेनालाय आरो सामफ्रामबो लोंखायो माथो ओइ सोमस्रि नों मोजाङैनो दङ ना आंनि मोजां दंनाय गैयिखौलाय नोंनोलाय मानो नांबावगौ महाराजा नोंल' मोजाङै थाबानो जाबाय महाराजा दाथ' समाजनि हाबा मावनांसिगोन नोंहा मन्थ्रि जाबाय जेब्ला बादो बेफोरखौ नांगौ जायोब्ला नोंनो खुसिफोरखौ लुफावजोबनानै होगोन आं सोमस्रि गोदोथ' आं नोंनो खुसिखौनो होनो हायाखिसै बेफोरखौ उल्टा पुल्टा दासान नोङो महाराजा समाजनि मोजां हाबा माव ओइ बाटे अपना काम बनता भार में जाय जानता मा होनदों नों बेफोरखौ महाराजा बेफोरनो पलिटिकेलनि नेमखान्थिब्रा गावनि खामानिया जागौबाथाय रायजो राजाफोरखौ नायफिननो बायो थिग बिदिनो आंबो जानोसै मालाय बिदि जाबानो नोंबो जागोन नामा बेनोथ'लै सोमस्रि नों बायदि बुजिगोरों रावबो गैयालै आंनि साखाथियाव रावबो बुजिग्रा गैया दिनै जोबोद गोसोखांदोंलै सोमस्रि जोबोद हारसिं मोनदों आं गावखौनो सोमस्रि नों आंनि खाथियाव थानायमोनब्ला माथो बेफोरखौ दासो बेफोरबायदि बुंनांला नोङो दुखु जायोलै सोमस्रि दुखु जायो नाथाय आं दुखुखौ रावनिबो सिगाङाव दिन्थिनोसो हाया आं दुखु जाबाथाय रोजा रोजा मानसिफोरा आंजों गाबफायोना बेनिखायनो आं दुखु जानो बायो मालायसो गाबफाग्रा मानसिबो दंलायो बुंबायब्रा खोथायाव नाथाय साखाथियाव आंजों गाबफाग्रा रावबो गैयालै सोमस्रि आसल खोथाया मा सोमस्रि मिथिबाय ना आंखौ रावबो बुजिग्रायानो गैयालै महाराजा नों गावखौल' मानो बुजिजानो लुगैयो नोंबो गावनि साखाथियाव थानाय मानसिफोरनि गोसोखौ बुजिनो नांगोन ना बिसोर मा सानो मा साना नों गावखौल' बुजिजानो लुगैब्ला बोरै जानो महाराजा गावनिखौल' दा सानो महाराजा गावनिखौल' सानोब्लाथाय जेबो जाफुंजोबनो नागिरा बेनिखायनो साखाथियाव थानाय मानसिफोरनि गोसोफोरखौबो हमदांनो नाजानांगौ बिसोर मा लुगैयो नोंनिफ्राय बिसोर मा एक्सपेक्ट खालामो बेफोरखौबो साननांगौ नंगौ सोमस्रि नंगौ आं नोंनि गोसोनि खोथाखौनो बुजिनो नाजायासैना बेनिखायनो दिनै नों आंनि बेसेबांबा गोजानाव सोमस्रि बेसेबांबा गोजानाव दे जाबायसै बेफोरखौ बाद होथ'नानै नों नोंनि मोजां खामानिखौ मावलांबानो जाबाय दे है सोमस्रि आं दाबो अनोलै नोंखौ आं नोंखौ दाबो सिरि सिरि जोबोद गोसोखाङोलै सोमस्रि जोबोद गोसोखाङो आंबो नोंखौ दाबो जोबोद गोसोखाङो महाराजा नोंनि अननायखौ आं दासिमबो बावनो हायाखै नाथाय खाफालानो गैयाब्ला मा खालामनो महाराजा आंखौ निमाहा होदो दे सोमस्रि नोंनि जिउआव जुदि माबाफोर दुखु जादोंब्ला आं हानायमानि नोंनि न'खरखौ मोजां खालामनो नाजालांगोन नाङा दे महाराजा नोंल' मोजाङैनो था बेखौल' आं लुगैयो दे दोनथ'बाय अके बाय सोमस्रि दा मा जाबावनांगौ जाखो दे बे सुवाद बमब्र'आलाय मानोथो फैयासै र' बेखौबो खबर लालायनोसै आं ओइ बमब्र' मानो फैयासैब्रा नोंलाय आंनोथ' हागौमोनलै मोनसे गिदिर जारला जाबायना मा जालायखो जोंहाना बिफाया लोमजादोंलै बेखौ हस्पिटालाव लाबोदों आं आला बिदिसो जालायबाय होमबा महाराजा गाज्रि दा मोनसेलै आं पार्टियाव थांनो हानाय नंलालै मिथिबायना उनफोराव लोगो हमलायनोसै दे आच्छा दे उनफ्राव आंखौ लोगो हमनोब्ला एपइन्टमेन्ट लाग्रोखा दै थुद साला माथो आंनि आंगोनि लोगोफोरानो रावबो नुजाफैलाब्रा ना बमब्रमायानो फैखो ना नारजि बुदाङानो नुजाफैखो बेनिखायनो जेब्लाबो दुश्मन एबा सुथुरफोरानो मोजां आइला थफिराम नों औ आं फैबाय मोजाङानो जाबाय दे माखासेफोराथ' माथो दाबो नुजाफैला बिसोरखौ नेबाय थाना लाब गैला बिसोर फैला बेनिखायनो आं बुंदों लोगोनिख्रुइ सुथुरासो बांसिन मोजां साखाथियाव थानानै मोगा मोगि जालायनानै सैथो खोथाखौ बुंनो हायो नों गाज्रि नोंखौ आं नायनो बायो नोंखौ आं नायनो हाया होननानै बुंनो हायो नाथाय लोगोफ्रा नोंखौ मोजां मोनाब्लाबो नोंखौ मोजां मोनो होननानै बुंगोन बे खोथाया हले सैथोलाय थिनि सैथो थफिराम नंखाय लोगोफोरनिख्रुइ सुथुरानो साबसिन मार सुथुरफोरनि खुगानिफ्राय जेब्लाबो सैथो बाथ्राखौनो खोनागोन गोखाबाबो जाबाय बांद्राय सुथुरफोरखौबो बाख्नायनो नाङा मौरुसियाव बिस लगायनानै दौजागोन नङाबा आंथ' मिथिखाबायना नोंथ' आंखौ मालाबाबो बिस मुलि दौनो हाखानाय नंला जेरै माने नोंथ' आंनि पाक्का दुश्मन जाखाबाय नों जिखौ जासि बेखौ आं मालाबाबो जालाब्रा आच्छा बिदिब्लाथ' बेफोर जानाय लोंनायफ्राव गासिबावबो बिस मुलि होदों नोंबो नङा होमबा जालालां बिदि नङाब्रा बिदि नङा जाब्रा जा आं बेयाव जेबो होआखैलै दासो मन्थ्रि जाहांदों दानो आंनि आथिङाव आङो रुवादों दानना लागोन नामा ओरैनोबा आंनि पार्टियाव रावबो फैयाखैलै जोबोद दुखु मोनदों आं नोंहालाय मानो दुखु मोननांगौ जाखो दुखुखौ आंसो मोननांगौ आंसो जेनदों नालाय दाथ' नोंहा पावार दं गोहो बोलो दं गासिबो दं आरो मा नांबावगौ नोंनोलाय ओइ टफि भाइ जिउआव पावार थाबाबो गोहो बोलो थाबाबो मोनसे बुस्थु गैयाब्ला जेबो गोजोननाय गैयालै मा बुस्थुआ बेलाय बेनो जाबाय न'खर फेमिलि आरो लोगो बे न'खर फेमिलि आरो लोगो गैयाब्लाना जिउआव जेबो गोजोननाय गैयाब्रा
बे जिउआव मोननै बुस्थुआबो जोबोद गोनांथार थाखा फैसाजों लोगोसे न'खर आरो लोगो बे न'खर आरो लोगो गैयाब्ला हाजारखि नों माहाजोन जाया मानो आम्बानिनिख्रुइबो बांसिन माहाजोन जाया मानो गोजोननाय गैयालै अब्लालाय नोंनि गारिखौ आंनो होदोब्रा नोंनि जायगाखौ गाबोननो लोगोफोरबो बायगोन आं फैसाजों आरो न'खरबो बायगोन आं सोर बे फैसा थाखा नुबाथाय खारफायै मानसि फैसा थाखा गोनांबाथाय लोगोफोरबो जोबाब्रा दाबायदियाव जायनि आखायाव फैसा थायो गारि गुरा थायो पावार थायो बिसोरजों सैमाफोर बायदि खारफ्राग्रा बिराद दङब्रा औब्रा आं बुजिखादों थेवबो नोंहा थाखा फैसा थाबाबो लोगोफोरबो गैयाब्ला न'खरबो गैयाब्ला जोबोद हारसिं मोनोब्रा एकदमबारे खोमसि जायगायाव गाव हारसिं गसंना थानाय बायदि मोनो जेरै दिनै आं गावखौनो हारसिं मोनदों नोंखौ आं जोबोद रागा जोंनासो फैदोंमोन नाथाय मा खालामनो नोंनि बे हालोदखौ नुनानै आं नोंखौनो गोथाङैनो गोथै बायदि नुखाबाय बेनिखायनो आं नोंखौ जेबो खालामला माने मा खालामनो फैदोंमोनलै नों आंखौ फैदोंमोन आरो नोंखौ बुनो होननानै आइला नों आंखौ बुनो होननानैसो फैदोंमोन औ गालानि फिथा थारलाखा आंना सैथो खोथाखौ बुंखायो दा नों गोथाङैनो गोथै जानानै दंखायोब्ला आं नोंखौ मानो बुथारबावनो बेनिखायनो बुथारला आं नोंखौ जियानो जादोंब्ला बेफोर जानाय बुस्थुफोरखौ नोंनि सारादुनि जानाय बुस्थु होननानै जानोसै आं आंनि सारादु औ नोंनि सारादु होननानै जानोसै आं आच्छा दे मा साननानै जायो जानानै लाखा बेनिफ्राय गाबोननिफ्राय पाक्का दुश्मनजों सानैया मा गाबोननिफ्राय आंथ' नोंखौ इलेक्सन गेलेनायनिफ्रायनो दुश्मन साननानै लाखादों मालाबानो फैनानै दंफैयो माथो नों थफिराम औ मोजां ना खबरफोरा दङ आरो थैथ'वाखै जेननायनि थाखाय जोबोद दुखु मोनदों आंबो बाद बेफोरखौ सानबाय थानांला बेफोर बुस्थुफोरखौ जायाखैबा जादो दे आंना दिनै ब्रत दङमोन ब्रत थानायखायनो जानो हाला थेवबो नों बुंबायबालाय जानोसै आइला मा बेलाय ब्रत लाखिदोंबालाय मानोथो जानांगौ जाखो नोंथ' मोजां हौवा मोननायनिसो ब्रत लाखिदों नङा होमबा दांनां जानाङा दे बिदिबालाय आइला मा नुनांगौ नुखोलै माथो थबसिखौबो पात्ता होआसैलै थफिरामा ओइ मा सानदों हेय आंथ' खोनानो मोनदों माथो नों थबसिखौ मोननो थाखायसो पलिटिकेलाव आगान होदोंबालाय दा बोरै जाखो औरत का चक्कर महाराजा औरत का चक्कर नोंखौ गाहायावबो खोख्लैगोन नोंखौ गोजौआवबो लांगोन बेनिखायनो नैबे थफिरामनो हिनजाव जाथिखौनो नांला आंनो नांगौ पावार आंनो नांगौ गोहो बोलो आंनो नांगौ फैसा आरो फैसा बिदिब्ला नोंनो बेवहायफोर थबसिखौ नांला नामा आंनो फैसा थाखासो नांगौ पावारसो नांगौ आंनो गोहो बोलोसो नांगौ हिनजाव नाङा आंनो हिनजाव नाङा बेयाव पार्टि सोलिगासिनो दङ ना औ आंनि फिसाय नारजि बुदांखौबो नुदों ना नुवाखै मेडाम नारजि बुदाङा बेयाव फैयाखै बेलाय बहाथो थांदों बेलाय आं सिङाव थांनानै नायना फैनि दे जागोन मेडाम अमा राजा बोरो नारजि बुदाङा आइला माथो हाफांसो फै फै जिराय फै अमा राजा नारजि बुदाङा फैदोंना फैयाखै गैया फैयाखै हा फैयाखै बेलाय माथो नोंनि पार्टियावसो फैनो होननानै फैदोंमोन लागा नारजि बुदाङा आसोल बहाबासो मोनहैयाखैथ' नोङो नोंनि मेजेरनायाव खोन्थालाय अमा राजा बहा थांदों नारजि बुदाङा आंलाय मा मिन्थिगौब्रा अब्लालाय मानोथो हाराव मिनिदों नों माबा मोनसे मिन्थिगौ बेनिखायनो बिदि मिनिदों नै बिनाबाथाय खालि सन्देहल' खालामनाय सिआइडियावसो जइन जाहैनो हागौमोनलै नोङो माब्रै नारजि बुदांनि हिनजाव जानानै थाखो नों उफाय गैया नारजि बुदांखौ मोजां मोनबाय नालाय नारजि बुदांनि हिनजाव जानानै थानांसिगोनथ' आरो खोन्थालाय नारजि बुदाङा बहा थांदों होद आं मिन्थियालै बेबा बहा थांदों मिथिखायो नों अमा राजा नारजि बुदाङा बहा थांदों सिखावफोरासो बाथ्रा लाखुमाबाथाय बेफोरबायदि मिनियो सोरजोंबा हमजायाबाथाय जोंखौ हमनो हायाखै होननानै मिनिबाबो दायलै होद आं मिन्थियालै फै जिराय फै बेदरफोरखौ जाफै मा सानबाय थाखो ओइ जइन जाफै जोंजों नारजि बुदाङा आंखौ थगायनानै बहा थांमारदों बियो थिगसे जौखौनो लोंना थांनोसै र' आंबो थेंक इउ हापां थेंक इउ मोनथिमाराना नों नारजि बुदाङा बहा दंमारो थोद आंलाय मानो मिन्थिनांगौ जाखोब्रा बे आंनो ओरैनो खोन्थाथारनाय नङा बेखौ जौ लोंहोगोन आं थिगसे मोजां फुस्लायनानै बिनिफ्रायसो सोंगोन आं आच्छा दे जादो लोंदो दे नुबाय अमा राजा नोंनि लोगोफ्रा रावबो सफैयासै नोंनि अपोजिसन पार्टियासो नोंनि खुसियाव बाहागो लाफैबाय गोसो गैयाब्लाबो बेनिखायनो थेंक इउ आंनि सुथुरफोर थेंक इउ डियार लोगोफोर आंखौ जाय जाय मोजां मोनो अननानै चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामनो दाबाव दै घन्टाखौ बुनो दाबाव नेक्स्ट एपिसोडआव थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय